हाय लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय। नै दिनै जोंहा जोंनि स्कुलाव मोनसे प्रग्राम दंबावो, बेनो जाहैबाय माने सामार केम्प। बे सामार केम्पआव गोबां आयदा दंमोन, सानथामनि हाबाफारि। दा दिनै सानथामनि हाबाफारिया फैनानै जोबथा सानाव सफैबाय। दा जोंहा जोबथा सानखालि दि मोनसे कालसारेल प्रग्राम दङ, बे कालसारेल प्रग्रामखौ जों जोबथा सानखालि लानाय जादों। दा बिदिब्ला जोङो नोंथांमोनहा नायलांदो बिदिब्ला। फरायसालियाव फाथिदों दा बेवहाय दिनैहाय लास्ट डे, बे लास्ट डेया जाहैबाय जोंना बेवहाय मा प्रग्राम थागोन, अनलि जोङो लादों जाहैबाय कालसारेल एक्टिभिटिस। दा बे कालसारेल एक्टिभिटिसआव जोङो मोसानाय डान्सखौ जों लादों। दा बिनिनो दिनैहाय नैबे सामार केम्पनि जेनेखि हाबाफारि आरो बेखौ बोरै खुंनांगौ, फरायसाफ्रा बे कम्पिटिसनखौ बोरै खालामनांगौ, बिनिनो फंनैसो बिबुंथि होनो थाखाय आस्राबारि एमपि फरायसालिनि मानगोनां गाहाय फोरोंगिरि सारखौ गुरैयै खावलायनाय। आंनि स्टुडेन्ट जोंनि हानाय जाखिनि पार्टिसिपेट खालामनो हानाय दहाय बुंखालांबाय बुंखानाय गभर्नमेन्टआव जोंहा हलिडेआव सामार भेकेसनाव जुलाइनि हलिडेआव सोरबा खन्थाइ फरायनो रोङोबा फरायनाय आरो सोरबा बायदिसिना एक्टिभिटि देखायनो रोङोब्ला बेखौबो दिन्थिफुंनो हागोन बा मेथाइ खननायजों बेखेवनो सानदों। दा बेखायनो आङो जोंनिसिम मुं सौफैनाय मोसाग्राफोरनि मुं सौफैनाय लेखायै आं गाबज्रिनो सानदों, जाहाथे गाबज्रिनाय लेखायै फरायसाफ्रा जोंनि बे मोसाग्रा स्टेजआव फैनानै गावनि दानिया लानानै होदो सुजु ब्रह्मनि मेथाइखौ। Mabrabang